उकिल लोगो हमहैनांसिगौलाय आया दोंगो नै एक्सिडेन्ट जादों नैबे बाइकआ एक्सिडेन्ट खालामदों एथ'खौ थानायखौ लोगोफोर ओंखाम लायबाय नै दा फुरा रेडि जानानैसो ओंखामजों हाजिर जाफैनाय जाहैबाय आरोना होमबा जायफोर मा होनना बुंनो सानदोंमोन आङो जायफोर चेनेलाव गोनां चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन दे बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै ओंखारसैलाय दा मा नोंथांमोनजों शेयार खालामलांनाय जायो खालामलांबाय थानोसै ओरैनोथ' खामानिया दङमोन थांनांगौ दङ मोनसे जायगायावहाय दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना बबे जायगायाव थांनो नागिरदों दा जोङो मा खामानि दा थांगोनानै लानोसै नै गारि हमहैनांगौ दङ थांगासिनो होमबा नै मायाव फैखो आङो जाग्रायावसो थारमाने आङो जाग्रायावसो फैबाय आरोना जाग्रा दखानावसो क्लास जोबनानैहाय ओमफ्राय क्लास जोबनानै मोनसे जायगायाव थांनांगौ दङ थारमाने कर्टआवहाय थांनांगौ दङ आरोना कर्टनि खामानि दङ बेखायनो आङो न'आव थांनाय जाथ'वा नालाय दानो दा आङो दासो गोसोआव फैदों माने क्लास लाफुबाय थानायावहाय मारैबा खें मोनदों आरोना बेयावसो गोसोआव फैबाय आङो जे माबाखौनो ओंखामखौनो मैया सानाव जानायनिफ्राय दासिम नै 1ता जागुलायबाय माने जेबो जायाखै आरोना बावनानै थादों आङो जानायखौनो ओरैबायदि बावदों ओरैबायदि बावदों ओमफ्राय दासो माने क्लास लाफुबाय थानायाव जा बोरैबा मोनबाय आङो माने हायानो ओमफ्राय बेयावसो गोसोखांबाय आरोना आंथ' मैया सानाव ओंखाम जानायनिफ्रायनो दासिम जेबो जानो रोङाखै होननानैहाय नै 24 घन्टा जाबाय आरोना आङो मैया 1ता ना 1:30 बेबायदि टाइमाव जानायमोन ओमफ्राय दा 1ता जाफिनगौ जालायबाय ओमफ्राय जेबो जायाखै ओरैनो दैलिनानै थागासिनो बेबायदि बावनानै थादों जानायखौनो ओमफ्राय दासो नै आङो क्लास जोबखांनानैहाय जानो फैबाय नै बेनि उनावहाय आं कर्टआव थांबावनांगौ दङ आरोना दा कर्टनि खामानि दंबावो कर्टआव मा खामानि दङ ओमफ्रायहाय दा माखासे मेडाममोनबो दङ आरोना बिसोरबो फैगोन दा बिसोरो क्लास लागासिनो ओमफ्राय क्लास जोबथ'वाखै आरोना दा आङो क्लास लाथ'नानैहाय आङो ओरैबायदि ओंखाम उखैनाय मोनबाय उखैनायाबो बारा उखैनाय मोनबाखैसो ओमफ्राय माने आङो बोरैबा मोनबाय आरोना एफा गोबाव जायाबानो थागासिनो आं होननानैहाय ओमफ्राय दा जानो होननानै फैबाय आरोना आङो बेयावहाय नेगासिनो आं नै लाबोबाय हाब मोनग्रोमोना ओरैबायदि जाबाय आङो गुदुं गुदुंनो खामब्रबलायदों आरो जानायावहाय ओमफ्राय जा हाखु दाखु जाबाय आङो दिनै निरामिसबो नालाय बे जायगाया निरामिस आरोना ओमफ्रायहाय जेबो होखायाखै आङो सामब्राम आरि ओमफ्राय बिदिनो बेखौनो अर्डार खालामनानै जाबाय आरोना आङो फ्राइड राइस ओमफ्राय बेजों लोगोसे दंबावो दा नुबावगोन लोगोफोर नोंथांमोनहा ओमफ्रायहाय दा नै जाग्रोनानै लानोसै आङो ओमफ्राय बिदि सोरबा बावफेरो नामा बेबायदि ओंखाम जानायखौहाय माने जानायफोरखौहाय आंबो माने मारै बावनानै थाखो आंबो थाला गैया आरोना मारै बिदि बावखो माने दै लोंनायजोंनो बावगारलांदों जानायखौनो ओमफ्राय बुजिना मोनासै आं मारै बावखो ओमफ्राय एखमबाथ' फास्टिं थानांगौफोरबाथ' गिहरखायोसो मारै एफा गोबाव थानांगौ होननानैहाय माने बेसेबांबा घन्टानिफ्राय बेसेबांबा घन्टासिम थानांगौ होनबानो माने 16 घन्टासो 14 घन्टासो बेबायदि थानांगौ होननायखौनो माने गिहरखायोसो आरोना ओमफ्राय दा नै 24 घन्टा जागौलायबाय आङो जेबो फात्ता गैया आङो ओंखाम जादोंना जायाखै दै लोंनानै थागासिनो सोरबाखि बिदि जायो सोरबा बावफेरो नामा 24 घन्टा आं माबोरै बेबायदि थाखो माने सानहरनो मोनासै आङो जायै नै चाटनियाबो जोबगुलायबायमोन पुदिना चाटनि बिराद गोथाव मोनो आरोना आङो जेरावबो बे पुदिना चाटनिखौहाय ओमफ्राय आरो एक्सट्रा लादेरगुलायबाय आरो आङो बेबायदिनो आङो चाटनि बुस्थुफोरखौबाथाय माने लादेरखायो आरोना माने जेराव बिनानै मोनजायो बेवहाय लादेरखायो आरोना आङो बिराद गोथाव मोनो आङो चाटनि बुस्थुफोरखौबाथाय नै जानायावनो आरोबाव मोनसे अर्डारा सफैबावलायबाय नै बे मा जाग्रा दहि वरा बेयो जाहैबाय दा बेखौ जानायग्रोसै आङो माबायदि मोनो दहि गोनांलाय टेस्ट खालामबाय आरोना ओमफ्राय गोथावानो होमबाबो आंनि एफाराब मानि माबा मोनाखै आं ओमफ्राय खिन्थु बे दहि दं नालाय बेखौ इन्ट्रेस्ट मोनदों आरोना बेखौ जानो मोजां मोनदों बेखायनो आङो बै फ्राइड राइसजोंनो बेजोंनो लगायनानै जानोसै होननानै सानबाय आरोना जाबाय थानोसै होमबा आङो
Nơi đang nằm mấy đâm mà đi bụng đúng không? Đó, chỉ mới tao hai. Ơi, chẳng hạn số bôi bạn. Dạ khăn lưng khăn hàng này. Ôi khô đau hại. Nè, mấy đâm mình ba. Hai ukil lagi hôm nay sekolah. Ayah, ini bagaimana ban? Oh. Hah? Ini lah guys, nah. Za baca nak kemana aneh, beramal. Ini biar sudah mau jenau kilana. Ya jenau kila. Aku biar bizim bayram kalamdan ekipse. Này klein berapa? Famous ukil, này sampai si home pay deng beko ay. Onjali Dotto Bromo. Berat besto nih, besara. Hamplasim platar. Kaman mau naya? Habis sagun aja ya. Ziburan jalan. Ziburan jalan, betul. Coba dah, di mana? Ông nào na? Nè, đây rồi. Đây, dừng hạ, ra bài Kamani ạ. Hàng xin lây. Dừng hạ. Ra lại biết nè. À mấy này mới đậm mình. Ăn hạ đuổi hấp đã phu trả này á. Sao lại không rụp lên được? Phu rụp nhìn ra khăn đang rồi. Phu rụp nhìn ra khăn được. Đừng này extend ra đường này bài cái extend kalam đừng. Này kok, aneh kok. Bara aja kan? Này cycle jangan baik ya sopo di nama gal nan lang bayong nih kok jangan garinya punang lele nih jangan mẹ nan thuyền chiang ayo rồi body mèn bay này phơi gồm mà này bẹ bottle là full man để con này ada lưng bẹ ang थारमाने बे दैखौ दहाय आं गारियाव थानाय टाइमावनो मा खालामनो खादों दैखौ जोंना बांद्राय गुसु लोंलाबाया नालाय फिल्टारनि लोङो ओमफ्राय ओरैनोबाथ' दै गुदुंखौनो लोंलाबाय थानाय जायो दै गुदुंखौसो लोङो आरोना गरमबाबो ओमफ्राय हाय ओरैबादि गोसोखांहरबाय आङो थान्दा दै होननानैहाय दहाय आइखौ फन हरनानै गारियाव थानाय समावनो आङो सोनानै दोनहरदों आरोना फ्रिजावहाय सोनानै दोन दा थांबाथाय लोंहैगोन आं होननानै ओमफ्राय फैग्रोमना लोंफैबाय आं नै एकदम हाखु दाखुनो जा खालामोन दा बेखौ लोंनानै एसे एनार्जि मोननाय मोनगुलायबाय आरोना नङाबाथ' गैखालामोन जानानैबाबो होमबाबो सान्थि गैयाना बायरानि बुस्थुफोरखौ जाबाबो एफाराब माने बिदि सान्थि गैया आरोना सान्थि मोनाखै ओमफ्राय कर्टआवहाय बानायनो थांनाया बेनोमोन नैबे स्मल फेमिलि माबानिमोन आरोना जायफोर टेट होदों बिसोरो मिन्थिखासिगोन होमबा भेरिफिकेसन जानोसैलाय दा बेनि थाखाय नै जोंहा जायफोर मेरिड बिसोरोथ' माबा जाहैबाय स्मल फेमिलि नर्म्स दिहुननांगौ जाहैबाय ओमफ्राय बेखौनो कर्टआव थांदोंमोन आरोना ओमफ्रायहाय बे लोगोखा नालाय बेखौनो डाइरेक्ट मैयानो आङो मेसेज हरनानै दोनखादों बानायनानै दोन होननानैहाय दा थांबायबो दसे थाबाय मानसियाबो बिराद भिर आरोना बेनावल' बांसिन बानायदोंनो बयबो माने बेहाथ' बयबो बांसिनानो मेरला सिनायनाय दं नालाय बेखायनो मेरला बानायदों आरोना बेनावनो दा बेनि थाखायनो दसे जों नेथ'बाय दसे रायलायबाय माबाय फैबाय आरोना बेहाबो बेस्थ'ना बांद्राय रायलायबाय थानोबो टाइम गैया मानसिफोरनि बानायनानै हरनांगौ ओमफ्रायहाय बेखौ बानायनानै लाबोबाय आरोना लानानै फैबाय फैनानैहाय बे मेडाममोन जायजों ज' थांदोंमोन बिसोरो बेंकआव हाबैदों आरोना खाथियावनो बेंकआ नालाय ओमफ्राय आंहाथ' फैबाय गारि गाखोनो फैनायावनो दाना एक्सिडेन्ट लोगो मोनफैलायबाय आरोना ओमफ्रायहाय एक्सिडेन्टखौबो आङो नुस्लाबासै मानसिफोर जमा जानायखाय आङो थांदोंमोन आरोना मा जाखो होननानैहाय ओमफ्राय थिखोबायमोन माबाखौथ' जाय साइकेलजों दंमोन नामा ओमफ्राय बाइकजों दानफैदों आरोना ओमफ्राय माबायदि जाखोथाय बिदि आं थैला लालिलिबो नुवाखै नांदों खोमा अहायबा नांनाया बिदि नांनाय जागोन आरोना नांनाय मारैथ' गोलैना मारैथ' साइकेलनिफ्राय खि सालायनाया गोलैदोंमोन नांनायाथ' नांगोन बे ओमफ्रायहाय
बेयावनो ट्राफिक पुलिसफोर दंखायोमोन नालाय लानानै थांबाय माबानिखौहाय बाइकनि मानसिखौ जाय एक्सिडेन्ट खालामग्रा बेखौहाय लानानै थांबाय आरो ओमफ्रायहाय बेखौहाय नैबे हस्पिटालाव लांसिगोनदां सिभिलावसो लांगोन ना मागोन बे जानायखौहाय बेहाथ' बाइकजों फैनायाथ' जेबो जायाखै बे साइकेलजों ना माजों मोनो बेहाल'सो जाबाय ओमफ्राय बेखौ लानानै थांबाय आरोना बेखौ थानायाव लानानै थांबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव नै दा गाखोनानै फैबाय बेसेबांबा गोबाव नेबाय आरो फैनायावबो फैनाय नुखाबायना माबायदि अट' लानानै माने खानानैसो फैदों आरोना अट'आ बानायनो थांदोंमोननो ओमफ्रायहाय दाना जायासै गाज्रि जानानैनो ओमफ्राय दाना जायासै नालाय दा बेखौ जोंनि बे मेजिकआहाय माबानानैहाय आं गाखोनाय मेजिकआहायनो माबानानै खानानैहाय बेखौनो लासै लासै सालायबोनांबाय आरोना ओमफ्राय दा ओरैबायदि बेलासिबाय नै टाइमानो जालालाय दिनै सुनिबार होननानै सेटारडे होननानै आं सानदोंमोन कि थाब सफैगोन खिन्थु दिनैसो बांसिन लेट जाबाय आरोना आंहा नैबे आङो भेरिफिकेसन जानोसैखौसो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरोना दाथ' रिजाल्टबो गैया जाहैबाय दा रिजाल्ट गैया मा गैयानो भेरिफिकेसन जासिगोनलै आरोना ओमफ्राय जोंहा रिजाल्ट गैया मा गैयानो बेवहाय 500 थाखा ग्राम गारलायबाय ओमफ्राय जोंथ' मा बुजिबावनो नङा होमबा सिंनि बाथ्रा रिजाल्ट गैया गारा मानो बिदि खालामदों बेबा जोंथ' बांद्रायबो मिथिला जाहैबाय जोंहाथ' जेन'बा बेखौनो रायलायबाय आरोना जे रिजाल्ट गैया गारा बेबायदि खालामनानै जोंहा लासिं सिं जायो फेल जाबाथाय माबाथाय बेखौनो रायलायदों आरोना जोङो बेबायदि लासिं सिं जागोन रिजाल्टबो गैया मा गैया नै डकुमेन्टस भेरिफिकेसनसो खालामहैनांसिगोनलाय बेखौ साननानैहाय ओमफ्राय बेथ' मालाय सिंनि बाथ्रा बेबा गेदेमाफोराबा मा साननानै बिदि बानायदों नङा होमबा दा बेनोसै आरोना मानि थाखाय मानो रिजाल्ट गैयिनि सिगांनो बेबायदि जानो नागिरदों माथो होनबावनो जोंलाय मा होनो रोंबावनो ना भगबाननि अननायाव जाफ्लांबायसै आरोना माथो होनबावनो आंबो फ्रेस जानानै लाग्रोसै बिनिफ्राय र' आङो फिसालाजों एसे नुजाहैनोसैलाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामसैलाय आङो फिसालानि एसे फावफोरखौ मा खालामनानै दङलाय दोनोबा फ्रेस जानानै लाग्रोसै बिनिफ्राय नै न'नि ओंखाम जानो लुगैलायबाय दे मालाय लेखा फरायनो गोसो जासोगारदों जाया बियो आयु जाया होनबा बिदि गाहरनांगौ ए बे जायो दे लिरदो दे माबायदि लिरो दे दे माबायदि लिरो औ कलमखौ माबायदि हमो औ लिरदो दे आखायाव लिरनो हामा नाङा जायो आखायाव लिरनाङा नै बेयावसो लिरनांगौ औ सायो दे लिरदो दे औ आयु कलम हमनोबो रोंथारबाय औ दे लिरदो दे औ नै ओंखाम सोमनायसो जाफैबाय आंहा ओंखाम सोमनानै बानलु सावनानै फन फैदों नै थारमाने आंहाथ' दिनै निरामिस जायो नालाय ओमफ्राय बिसोरना माबा माबि होदोंमोन आरोना ना दङमोन ओमफ्राय सोरनाव बाबानाव लाबोलाय नायनां बेलासिबायबो ना मोनाबायबो ओमफ्राय आङो जेवारिखौबो सावबाय आरोना नै बायहेरायावहाय सावनानै दोनबाय आङो गेटनि बायहेरायावहाय बेखौहाय मैयानि ब्लग्सआवनो आङो खिन्थादोंमोन ना बेखौहाय मोनब्रै माबा होनानैहाय सावनानै आङो गेट फांखाबाय ओंखायनो थांबाय थायासै आरोना गेटखौ फांखाबाय ओमफ्राय लोगोफोर बे जे सेटारडे माबा अमाबैसानि सैत्र मासनि फार्स्ट अमाबैसा बियो ओमफ्रायहाय बेयावहाय सोर बेखौहाय माने शनिदेबनि थाखायहाय सोर सावदों माने जायफोर फोथायो आरोना जायफोर फोथायो बेखौसो होनखायो आङो फोथायो बयबो गावनिखासो नालाय बयबोथ' फोथायजोबनांगौ होननानै बुङाखै आं बयबो गावबागाव धर्म थायो गावबागावनि फोथायनाय थायो नालाय दा जायफोर फोथायो आरोना दा बेनो आरोना फोथायनाय ओमफ्राय आरो फोथायनाय होननानै आंहा मोनसे दहाय फोथायनायसो आरोबाव मोनथिबावदोंलै आरोना जे जोङो दहाय मेदाममोनजोंहाय माबायाव थांदोंमोन ना कर्टआव थांदोंमोन दा बे कर्टआवहाय जेनाखि जों साथामजों थाबायबोदोंमोन ना ओमफ्राय बे साथामजों थाबायबोनाय टाइमावहाय सानै मानसिफोर फैनानैहाय ओरै मोखांजों फैदों आरोना मोखांजों फैनानै मालाबायनो ओरै सानै बिसोर मेदाममोन थाबाय ओमफ्राय आङो ओरै फारसेजों थादोंमोन आरोना आंहा माब्लाबायनो गेजेरजों बिसोरनो लामा हगारनानै होफ्लांदों आरोना ओमफ्राय बेबायदि हगारनो नाङा होननानैहाय मेदाममोनना खिथाबाय आरोना नों मानो हगारखो बेबायदि हगारनाङामोन मानो गेजेरजों थांखो होननानै आंहा आन्दायगुलायबाय सोर आं मोनथिफेरा मा जायो होननानै बुंबाय आरोना आङो जायखिजाया हामा होननानै बुङो आरोना बेबायदि ज' थानाय समावहाय जोङो
जोङो जे गावसोर ज' जोङो थाबायबोगासिनो नालाय बेयाव जुदि सोरखौबा हाबसन होनो नाङा आरोना जोंनि बे गेजेरजोंहाय जोङो ज' थानायावहाय बेबायदि होननानै बुङो आरोना थ' सोर बे बाथ्राखौ मिन्थियोमोन सोर बेखौ आंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे आंबो मिन्थियामोन मैयासो दिनैसो मिन्थिना मोनदों आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर नै मोनाबायबो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आं होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं